गरेसराव दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि ट्रेनियेल कन्फारेन्स खुंफुंनो रायदाव आफादनि मावखुलि बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि गरेसराव फैगौ 2027 मायथाइनि फेब्रुवारिनि 4 खालारनिफ्राय 7 खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि ट्रेनियेल कन्फारेन्सआ। 14थि 3 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादनि गाहाय मावखुलि बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो 30 नं गरेसर बिटिसि बियाबनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारिया। 14थि 3 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मायाव 10,000नि बांसिन थान्दैफोरा बाहागो लाफैगोन। बेनि गेजेरावनो आसामनि अनगायैबो सोनाब बेंगल, बांलादेश, नेपाल, गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो थान्दैफोरा बाहागो लाफैगोन। सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानांगोन दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि ट्रेनियेल कन्फारेन्सखौ गाजा गोमजायै खुंफुंनानै हरनो जानजि खाफ्राबाय गरेसर बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमा। बेजों लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दोलै नोगोरै बाहागो लाफैनो खावलायहरो रायदाव आफादनि लेङाइ आफादगिरि बिन'द नार्जारि आरो गाहाय नेहाथारि धनन्जय बसुमतारि आरो गरेसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' आरो गाहाय नेहाथारि मन्टुनाथ बर'आ। दुलाराय बाथौआरिफोरनिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनै गरेसराव जानो गोनां फेब्रुवारि दानाव 14थि 3 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ महासभानि बेनि थाखाय बानजाय आफाद दानाय जाखांबाय आरो बे बानजाय आफादनि मोनसे मावखुलि गरेसर टाउनाव दिनै जोङो बेखेवदों आरो आङो आसा लाखिदों बाव जोंहा जगाजगनि थाखाय मोनसे मावखुलि बिराद गोनांमोन। मानो होनबा आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ लोगो हमलायनो सावरायलायनो गुबुन गुबुन हाबाफारिनि सोमोन्दै हाबाफारि साजायनाय बेबादि गोनांथार सावरायनो गोनां खामानि थाबाय थागोन आरो दालाय आफादफोर दानायनि खामानिफोर दंबावो। बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो मावखुलि नांगौमोन। दा बे मावखुलिखौ जोङो नैबाव दिनै बेखेवनाय जादों आरो आङो आसा लाखिदों जोंना जि खुंगा 14थि बोसोरसालिया जथुम्मा अधिवेशन बियो गरेसराव बिराद मोजाङै मोजां जालांगोन बे बाथ्राखौ आसा लाखिदों आरो दुलाराय बाथौ धोरोमारि रायजो राजा बयनिबो मदद आरो हेफाजाब नोंथांमोननि गेजेरजों आङो दिनै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।